खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि चेनेलावहाय नोंथांमोनखौ फिन खेबसे आरोबावहाय बरायहरबाय थाबाय। दिनै आङो ब्लग भिडिअ बा ओरैनो मोसानाय, सल' खननाय, मेथाइ खननाय, एक्टिंनि भिडिअ लानानै फैयाखै। दिनै आङो जोंनि बर' हारिनि थासारियावहाय जि सोलिगासिनो दं बेखौसो सावरायलायनो नोंथांमोननि गेजेरावहाय आङो बे भिडिअखौ लानानै फैदों आरोना। दा जिहेतु दा जागासिनो खारलायनाय आरिलायनाय, फिसा फिसौ गोनांखायानो बिसि फिसा गोनांखायानो खारलायलायो, दोनखारलांलायलायो। बेफोर मानो जादों? उन्दै उन्दैयावनो सेंग्रा सिख्लाफोरा मोजां मोनलायनानै हाबा जानोसै, बोसोरसे थानोसै, बोसोरसेनि उनाव उन्दैफोर सासे जाखांनायनि उनाव बिदिनो संख्रि बानलुनि दावराव जालायनोसै, दिनै एसे गाबोन एसे बिदिनो बांलांसै, बिदिनो गोरोबलायला बाथ्राया बिदिनो दावराव जानानै गोसो गोजोन गैयिनि थाखाय ना मा होननांगौ जाखो, सानैजों बाथ्रा गोरोबलायिनि थाखाय बिसोरो दावराव जानोसै, नांलायनोसै, दिनै एसे गाबोन एसे बिदिनो बांलांनोसै, बिदिनो बारा जालायनानै बुलायनाय सुलायनायबो जायो खायसेनियाहाय। आरो खायसेनियाहाय बिदिनो सहायनो हायैनि जौ फाग्ला आरि जानोसै फिसाइफोरा, बिदिनो फाथैलाय सोरबा फाथैलाय बिसिलायनाय जानोसै, आरो सोरबा गोदान गुबुन हौवाजों रं नाम्बार जालायलायनानै खोथा गोरोबलायनानै दिनै रायलायदाव गाबोन रायलायदाव बिदिनो बिसोरो मोजां मोनलायनानै दोनखारलांलायनोसै आरोना। ओमफ्राय बिनि उनावहाय बै हौवायाबो जायजों दोनखारलांलायदों बेहाबो बिसि फिसाफोर दंखायो। बिनि उनाव मा जायो? बे हिनजावा गेजेरावनो थानांगौ, मोननै नावाव आगान होनो नागिरबाय गेजेरावनो जलदब दैयाव गोलैनाय बायदि जायो। ओमफ्राय बेखौ सोर? न'नि मानसिफ्राबो बेखौ एक्सेप्ट खालामफिनला, आरो बै हौवा गुबुन जाय बिसि फिसा गोनांखा बिस्राबो बेखौ गनायफिनला, गेजेरावनो हिनजावासो थै। दा मा जाखो? सोरनि भुल? गोरोन्थिया सोरनि? बयहाबोथ' न'खराव संख्रि बानलुनि दावरावआ जाखायो। जोंनाबो जाया नङा जानो हागौ, बा जायाबो जानो हागौ। सहायनानै थानांगौ। बा जुदि बाथ्राया एथ'ग्राब बांलाङोबोला नोंसोरो न'खरनैजों रायलायलायनानैहाय, बिसि फिसाय रायलायलायनानैहाय नोंसोरो जुदा थालायनो हायो। बिदि गेजेरावनो ओरैबो जाया ओरैबो जाया आइजोआ बिदि जायोब्ला माबोरै जानो? दाथ' बिदिनो अनेक खारबाय, आरो खारो जोंनि बर' हारियावनो बांसिन खोनायो। गुबुन हारिया मालाय दोनखोमायो, खिन्थु जोंनिया शेयार खालामलायो। सासे आइजोआ ओरैबो जाया जास्लायस्लाय गेजेरावनो न'खर मोननैजों रायलायलायनानै फाथैलाय बिसिनाय बेनो साबसिन, जाहाथे गोदाव सोराव जानो नाङा। आरो खायसे सहायनो हायैनि, सानस्लाबनो हायैयाव खारनायावहाय उनाव फस्थायफिननानै खायसे गोसोखौ दाद खालामनानै बिदिनो गोदाव सोरावैनो थालांनोसै। आरो बिनि उनाव खायसेहा सहायनो हायि आइजोआहाय सुइसाइड, गावनि जिउखौ फोजोबनानै लानोसै। बेनो आरोना। एसेनोसै, बेखौनो आङो गोसो गोजोन मोनैखाय, बाराद्राय जालाबाय थानायखाय आङो बुंथिबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोनहासो मा सानो कमेन्टआवहाय खोन्थाहरबानो जाबाय। सोरबा गाज्रि कमेन्टबो हरनो हागौ, गावखौलाय मा सानदों, जानागुरु मोनखो ना मोनागुरु मोनखो? खिन्थु आं जानागुरुबो मोनाखै मोनागुरुबो मोनाखै। आरो दा जि परिस्थिति जागासिनो दङ, सोलिगासिनो दं जोंनि थासारिया, बेखौ लानानैसो आं नोंथांमोननि सिगाङावहाय जयैनो रायलायनो आरोना बे भिडिअखौ लानानै फैदों। गोजोन्थों, खुलुमबाय, जय बर' हारिनि।